लोगोफोर जों ओंखारलायबाय आरोना थियाटार नायनो। अके बाबु दिनै लास्ट आरोना नै थांसै लटारिबो दं दिनै सोरनि खाफालाव दं बेबा 10K सोरनि खाफालाव दं जाबा हामगौलां फब जों फब ओंखारलायबाय आरोना लेभेल 3 जेबो जाया फाग्ला प्राइसखौ नायनो हागोन नै फार्स्ट प्राइस 10,000 सेकेन्ड प्राइस 2,000 2,000 2,000 3,000 5,000 स्टेजखौ एसे नायफैनायदों आरोना जों थियारि खालामगासिनो आरोना लोगोफोर देखायनो फारि मोनलै 8 नाम्बारनि प्राइसआ जोंनाव जासिगोन आरोना लोगोफोर 1422 लास्टनि 2आ 9 जाबानो जाबायमोन जोंना 9सो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर।